श्रीरामपुराव पुलिसनि सिग्रोमनायाव अरुणाचल जौजों लोगोसे ट्राक जब्द, सालायगिरि खालासिखौ हमदों। गसाइगाव महकुमानि आसाम बेंगल सिमायाव थानाय श्रीरामपुराव थानजिस्रं माहारियारि राजालामायाव सिमुलटापु पुलिसआ दिनै सिग्रोमदों। गोबां बिबांनि अरुणाचल जौजों लोगोसे MP20 GA6795 नम्बरनि गंसे 12 साखा गोनां ट्राक जब्द खालामो आरो सालायगिरि खालासिखौ हमनाय जायो। हमजानाय सालायगिरिखौ बिहारनि जहानाबाद जिल्लानि हरेन्द्र प्रसाद सिंह 38 बोसोर होनना सिनायथि मोननाय जादों। बिहारसिम थांनाय गंसे ट्राकनिफ्राय जौखौ बोखांनाय जादोंमोन। पुलिसआ ट्राकनिफ्राय बोखांनो हानाय 70 कार्टन जौनि हाथाइनि बेसेना 1.5 लाख रांनिबो बांसिन जागोन होनना सानदों।